खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोना नायदो सम्बारुनि ब्लग चेनेल। दा जोङो सकियाव बेरायनो थांदों। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय, सकिनि नुथायखौ नुगोन। दा जों चौकी पिकनिक स्पटसिम मोनफैबाय। गोबां गारि दं, मानसिफोर गोबां जागोन जानांगौ। खाना जादो मानसिफोरा गोबां, गारियानो गारि, बास। स' नायलांदो। दा जों नैबे रेस्टुरेन्टाव ओंखाम जानो नागिरदोंमोन, नाथाय बेवहाय ओंखाम गैया। मात्र चावमिन, अमलेट, मम' बिदिल' मोनो, बेनिखायनो जों बेवहाय ओंखाम जानाय जायासै। दा नैबे ग्रिन होथेनाय नुनायनि उनाव टेन्ट दं, बेवहाय टुरिस्ट हरबो थानो हायो। बेवहाय हर थानो हानाय सुबिदा दं, सोरबा थानो गोसोबा थानो हागोन। दा नैबे सिरिजों गाखोलांनि, मा दं नायहैनि, मानसिफोरा थांसोगारदो, बेनिखायनो थांनि। दा फैयै फैनानै मोनफैबाय। बेवहाय जेबोआनो गैया, न' लुना दोननाय दं बै गोजौ, बेल', बाखि जेबो गैया। मानसिफोर फैनायनि नुनायखाय फैदोंमोन, स' जेबोआनो गैया। दा जों थांफिनसै। कालचारेल ड्रेस, आर'नाइ, मुजा, हेन्ड ग्ल'भ, बिदिनो जिबाबो फानदों बिसोरो। दा नारें कमलाखौबो जोङो बायनायसै।
दा जों मार्केट एरियायाव फैदो बेवहाय नायनो फैदो मा मोनो बेवहाय सब बेसादखौनो मोनो बेदर ना दाउ लोंग्रा जाग्रा ओंखाम रुटि पुरि जि जानो गोसो बेखौ जानो हायो